So guys, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारि दि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो आङो दिनैहाय हारसिंना रावबो गैया ओमफ्रायहाय मा खालामनानै थानो होननानैहाय ओरैनो दामनो रोङाब्लाबो बारा खननो रोङाब्लाबो आङो गोसो गुदुं जानानै खननो गोसो जालायबाय आरोना ओमफ्रायहाय मा होनो गाना इयो केसेटनिसोखा ओमफ्राय नोंथांमोना आंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोब्ला खोनासंलांदो Zana